गिबियावनो आङो थुनलाइ सिबियारि मानगोनां रायजो राजा आरो लोगोसेनो बर' बिजों खौरांगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। सिमलिगुरि बर' थुनलाइ आफादा साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबे बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिलथि अनसाय आफादनि गाहाय मावखुलियाव मेहेरगोनां साननैनि हाबाफारियाव जोङो माखासे हाबाफारि लानाय जादों। बे सेथि साननि जिथु हाबाफारि, बे हाबाफारिया जाहैबाय थुनलाइयारि बादायलायनाय। बे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारियाव जोङो फारियै खन्थाइ आवरायनाय, गोसोखांथि आनजाद आरो लोगोसे एसे राइटिं, ड्रयिं बेबायदि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोंनि सिमलिगुरि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गासै गाहाय फरायसालिनिफ्राय लानानै एबा लवार प्राइमारि स्कुलनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिमानिफ्राय बेवहाय गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा बाहागो लाफैदों। लोगोसे बे थुनलाइयारि बादायलायनायफोराव गोबां स्कुल कलेजफोरनिफ्राय फोरोंगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। ओरैनो गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि बे BKWCनि जिथु चिफ मिनिस्टार बसुमतारी सारखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेबायदिनो जोंनि बे ओनसोलनि गोबां गोरों गोरा मेलेमजिबि सुबुंफोरखौ जोङो गाबोननि जिथु गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो हांख्राय जादों। दा बुंनो थाङोब्ला दिनै 15 नभेम्बर, बे 15 नभेम्बराव जों मोनसे सावराय मेलबो लानाय जादों। आरो बे सावराय मेलाव जोङो बे सिमलिगुरि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय जेसेबांखिनि फरायसालि कलेजफोर दङ, बे फरायसालि कलेजफोरनि जाखि प्राइभेटआनो जाया मानो, जाखि गभर्नमेन्ट स्कुलानो जाया मानो, गासैबो कलेज फरायसालिफोरनि जिथु फोरोंगिरि, बे फोरोंगिरिफोरखौ लानानै जोङो मोनसे सावरायमेल लानाय जादों। आरो बे सावरायमेलखौ जोङो दिनै 15 नभेम्बरनि मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय जोङो जागायसिनगोन। आरो बेवहाय जोङो गाहाय आलासि महरै फुंखा सुबुं हिसाबै जोङो गगामुगनि नीलाचरण स्वर्गियारिखौ लिंहरनाय जादों। जों सिमलिगुरि बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो बेखौनो खावलायगोन, जिथु बर' थुनलाइ, बे बर' थुनलाइया बा थुनलाइ आफादा जों बर' रायजो राजानि समाजनि गारजियान एबा बिमा बिफा हिसाबै खामानि मावबोगासिनो दङ। दा बेफोरबायदियै बर' थुनलाइनि जिथु जा मेल मिथिं, बे मेल मिथिंफोराव बयखौबो फोजानायखौ लुगैयो। आरो बेबायदिनो जोंनि जा साननैनि हाबाफारि खुंनो लानाय गाबोननि 15 नभेम्बरनि जा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जाहाथे जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा फोरजों लोगोसे रोंगौसाफ्रा जाहाथे बे मेलाव बयबो बाहागो लायो, बेखौ आङो अरायबो हास्थायगोन बा बयखौबो आङो खावलायगोन। आरो बे जिथु सावरायमेल बा जिथु गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गोबां रोंगौसाफोरनि बा गाहाय आलासिफोरनि जिथु बोसोन, बे बोसोनफोरखौ बाहागो लाफैनाय मानगोनां रायजो राजाफ्रा बेवहाय गोबां खोथा बुजिनो हागोन, मिन्थिनो हागोन, बेखौ आङो मिजिंथिदों। आरो बयखौबो बाहागो लानायखौ आङो हास्थायगोन।